selective. इसोरनि अननाया सायख' अनो बेबायदि नङा But it reaches beyond the boundaries. आरो मानोना नाथाय बिनि अननाया जेबो सिमा गैयि God's love should enrich our spiritual life, our family and community. आरो बे इसोरनि अननाया जोंनि जिउमायारि जीवन जोंनि नखर समाज गासैखौबो जौगाहोनो नांगौ When we understand John chapter 3 verse 16 more genuinely, जेब्ला जों बे जन 3:16खौ थार गोसोजों आरो रासिनै साबसिनै बुजिगोन we will experience God's love genuinely in our families and in our life. जोंनि जीवनाव जोंनि नखराव बे थार इसोरनि अननायखौ जों हमदां हागोन We will easily be willing to forgive even though others show our love. गोबां समाव जों गुबुनखौबो निमाहा होनो हागोन जोंनि अननाय गोसोजों Our churches under the convention will continue to experience God's love. जोंनि मण्डलीफोरा दिनै बे इसोरनि अननायखौ मोनदांथि मोनलांबाय थागोन And our churches under the convention will become places of healing and hope and where people can find God's love. आरो जोंनि मण्डलीफोरा बेबायदि जागोन जेराव जोंनि फोथायारिफ्रा सेखा जानायखौ मोनगोन जौगालांनायखौ मोनगोन आरो खौसेयै इसोरनि अननायाव देरलांनायखौ मोननो हागोन God loved us though we were sinners. जों पापीमोनब्लाबो बे इसोरा जोंखौ अनबाय God loved us not because we were perfect. इसोरा जोंखौ अनबाय जों थिखाय जों थिगैनो दङखाय बेबायदिखाय अनबाय बे नङा But he loved us because he is gracious. बे जोंखौ अनबाय मानोना बिनि अननाय बिनि अनुग्रहआ जोंनि सायाव जेब्लायबो दङ We were weak, broken and sinful, yet God reached out to us. जोङो गोहो गोलोन्दां जोङो एकदम दुर्बल जानानैहाय जों पापाव गोग्लैसोना थानाय दङमोन अब्लाबो इसोरा जोंखौ अनदों Let us more truly understand John chapter 3 verse 16. जोङो आरो गोथौयै जन 3:16खौ जों नायबावनि God's love for humankind, इसोरनि मानसि माहारिखौ अननाया not that because we are good, but it is all because of God. जोङो मोजांखाय इसोरा जोंखौ अनदों बे नङा नाथाय बे गासैबो इसोरनि कल्पनानि गेजेरजोंसो Let us continue to grow our faith in love. जों जोंनि अननायखौ फोथायनायखौ जों अननायजों जों दिनै देरहोलांनि Let us continue to experience God's love more meaningfully. आरो ओंथि गोनांहै जों बे इसोरनि अननायखौ जों मोनदांलांबाय थानि And let us continue to commit ourselves so that we will be the one to share God's love even with others around us. आरो बे इसोरनि अननायखौ जों गाव मोनदांग्रोनानै जों जोंनि साखाथियाव थानाय सबनिबो थाखाय गासैनिबो थाखाय बे इसोरनि अननायखौ जों रानज्लायनि 1 Thessalonians chapter 3 verse 12 says, सेथि थेसलोनिका May the Lord make your love increase in overflow. Verse 10. सेथि थेसलोनिकानि 3:12खौ जों नायनि आरो जोंबो नोंसोरनि लागै उसिग्लायो बादि फोरबोआ नोंसोरखौ गावजों गाव अनज्लायनाय आरो बयखौबो अननायाव फेदेरलांथों आरो जोंनि अननाया नोंसोरनि सायाव जेरै बेबादिनो अनज्लायनायखौ होथों